खुलुमबाय दिनैनि निसाबते बयखौबो बरायबाय दिनैनि फार्स्ट निसाबतेआनो जाहैबाय योगा गुरु बाबा रामदेवा कर'नानि मुलि दिहुनदों। योगा गुरु बाबा रामदेवा कोविड-19 नि थाखाय कर'निल मुंनि मोनसे आयुर्वेदिक मुलि दिहुनदों। बिथां रामदेवा हरिद्वाराव थानाय पतंजलि हेडक्वार्टाराव प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मुगा-मुगि जानानै बुङो दि जों क्लिनिकल केसखौ स्टाडि आरो क्लिनिकल कन्ट्रल ट्रायलखौ खालामबाय, जेराव 65% बेरामिफोरा सानथामनि उनावनो बेरामनिफ्राय रैखा मोनो आरो 100% बेरामिफोरा 7 साननि उनाव रैखा मोनो। बिथां योगा गुरु बाबा रामदेवा रोखा खालामो दि कर'निलआ गिबि आयुर्वेदिक मुलि जाय कर'नाखौ फोजोबनो हायो। मख'नो गोनांदि बे मुलिनि बेखेवनाया भाइराल जानाय लोगो लोगोनो आईसीएमआर आरो आयुष मिनिस्ट्रिया बिनि फोरमान बियो आरो आयुष मिनिस्ट्रिया गांसे नटिफिकेशननि गेजेरजों बेफोरबायदि एडभार्टाइजमेन्ट खालामनायखौ दोनथ'नो खावलायो। 2 नम्बराव दङ वर्ल्ड नम्बर 1 टेनिस गेलेगिरि नोवाक जक'विकनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। वर्ल्ड नम्बर 1 सार्बियानि टेनिस गेलेगिरि नोवाक जक'विक आरो बिनि आंगो बिसि जेलेनानि देहायाव मैया गिख्रंथाव बेरामनि पजिटिभ मोनो। मिथिनाय बादिब्ला वर्ल्ड नम्बर 1 गेलेगिरि नोवाकआ थांनाय 2 सप्तायाव एड्रियाट'राव बाहागो लादोंमोन। बे टुर्नामेन्टआव ग्रिग'र दिमित्रभनि देहायाव कोविड-19 पजिटिभ मोननायनि उनाव रबिबारखालि खुंजानो गोनां फाइनालखौ बन्द' खालामो। बेनि उनाव मैया नोवाकआ गावनि आरो गावनि बिसिनि कोविड-19 बेरामनि फोरमान मोननायखौ गावनो शेयार खालामो। मख'नो गोनांदि बे खौरांखौ खोनानाय लोगो लोगोनो नोवाकनि अनसायगिरिफोरा दुखु फोरमायनायजों लोगोसे नोवाकखौ गिख्रंथाव बेरामनिफ्राय थाबैनो रैखा मोननायनि इसोरनाव आरज गाबो। 3 नम्बराव दङ अनलाइन आनजाद होनो मबाइल मोनैनि सुबुंसार नार्जारिया गावखौ फोजोबना लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर हालामनि सालबारि गामिनि थागिबि जापान नार्जारिनि आंगो फिसा 10 थाखोनि फरायसा सुबुंसार नार्जारिया आथिखालनि अनलाइन आनजादखौ मबाइल गैयैनि जाहोनाव आनजाद होनो मोनैनि मैया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लायो। बे जाथायखौ लाना ओनसोलनि मानसिफोरा दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय 15 बोसोर बैसोनि गथ'आ गावनि नखरनि जिअ मबाइलाव दुखुनांथाव माखासे बाथ्रा लिरनानै दोनलाङो आरो फोरमायलाङो दि आबै आबौ आरो आइ आफा जौखौ दालोंसै आरो आबैखौ दुखु दाहोसै, नङाबा आंनि जिउआ गोजोननाय नङा। नोंसोरनि अबथिरा सुबुंसार नार्जारि। 3 नम्बराव दङ चाइनाया नेपालनि हाखौ सेना लानो थाखाय तिबेट ओनसोलाव लामा बानायगासिनो। चाइनाया नेपालनि हाखौ सेना लानो थाखाय तिबेट ओनसोलाव रड कनस्ट्राक्शन बानायनायखौ बारायगासिनो दं होनना नेपाल सरकारा बुंदों। एग्रिकालचार मिनिस्ट्रिनि सार्भे डिपार्टमेन्टआ रिपर्टआव फोसावनाय बादिब्ला फारिलाइयाव थानाय गासै 11 जायगानिफ्राय 33 हेक्टर नेपालनि हायाव गासै 10 ओनसोलखौ दै बोहैहोनानै चाइनाया सेना लानो नाजागासिनो। मख'नो गोनांदि नेपाला चाइनानि आखाइजों फिदिंजानाय फुथुला बायदि खालामजानायनि उनाव चाइनानि खोथा लानानै भारत नेपालनि गोजाम सोमोन्दोखौ नेपाला भारतनि 3 ओनसोलखौ गावसोरनि ओनसोल होनना पार्लियामेन्टआव गोदान मेपनि एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामना सिफायो। 5 नम्बराव दङ गार्ग चेटार्जीखौ हमनो थिनहरजानाय आसाम पुलिसनि हानजाया आखाइ गोजायैनो फैफिनो। आसामनि पुलिस हानजाया कलकातानि थागिबि गार्ग चेटार्जीखौ समाजारि बिजोङाव गाज्रि राव बाहायनायनि दायाव हमनो थांनायाव मैया मंगलबारखालि सानथामनि उनाव आखाइ गोजायैनो फैफिनो। मिथिनाय बादिब्ला डीसीपी बारोननि दैदेननायाव गासै 3 पुलिसफोरा कलकातासिम थाङो। रिपर्टनि बादिब्ला कलकाता पुलिसआ गार्गखौ हमनायाव हेफाजाब होयैनि थाखाय गार्गखौ हमनो हादिया। बेनि सिगांबो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सोनोवालआ गार्गखौ हमनो गुवाहाटी पुलिस कमिशनारखौ खावलायदोंमोन। मख'नो गोनांदि बिथां गार्ग चेटार्जीआ साननैसो सिगां समाजारि बिजोङाव स्वारगेटआव सावलुं सुकाफा आरो आहम कमिउनिटिनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन। दिनैनि निसाबतेआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।